बड'लेण्ड टाइगारा सानसे समाव नलबारि जिल्लानि आबसुनि बिबानगिरिमोन। गावनि गोरोन्थिनि थाखाय बिथाङा गावनि बिबाननिफ्राय बोख्लायजायो आरो बिनि उनाव एनडिएफबि आफादाव हाबनो थांदोंमोन। हाबनो थांनायाव जेब्ला एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा आंखौ स्टेटमेन्ट लानो होदोंमोन, आं जेब्ला स्टेटमेन्ट लायो नोङो मानो एनडिएफबि आफादाव हाबनो फैदों, अब्ला बिथाङा बुङोदि आंखौ नलबारि जिल्लानि आबसुफ्रा बा सेन्ट्रेलनि आबसुफ्रा आंनि बिबानखौ बोख्लायदों। बिथांमोनखौ बदला लानो थाखाय आं एनडिएफबि आफादाव हाबनो फैदों। अब्ला आं बुङो एनडिएफबि आफादावथ' बेबायदि सोरखौबा बदला लानो थाखाय मालाबाबो बेबायदि एनडिएफबि आफादा जोनोम जायाखै। आफादनि संबिजिराव बेबायदि गैया होननानै जेब्ला बुङो आरो बिथाङा हाग्राबारि गेजेराव थांबाय, हराव फैफिननो हाला। बेबायदि समाव एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा साफ्रोमबो गावनि जानाय लोंनायखौ 30 केजि नङाबा 50 केजि 60 केजि बेबायदि बिखुङाव थफ्ला लानानै आखायाव हाथिर लानानै जेब्ला थाबायो, बिथांखौबो बड'लेण्ड टाइगारखौ जोङो जेब्ला जोंनि केम्पआवनो थांखागोनबा ओंखाम बोथिसे जानो थांगोनब्ला बिथांखौ जों जेब्ला केजि ना 40 केजि जों जेब्ला बड'लेण्ड टाइगारखौ माइरं बानायहोयो, बेबायदि समाव आरो लोगोसे सिलायाव गुलि गैयै सिलायखौ जेब्ला आखायाव लानो होयो, अब्ला ओरैबायदि हां थिफुं जाबाय बियो। आं खुनुदिन बेबायदि माइरं बाफेरनांगोन सानाखैमोन आरो एनडिएफबिनि सेंग्राफ्रा बेबायदि सोलोंथाइ लानाङो आरो बेबायदि माखासे संबिजिर दं बेबायदि आं सानाखैमोन। बेबायदि बुंनानै बियो खुथाब खुलुमनानै जेब्ला आंखौ हगार हरफिनदो आरो बिथाङा सासे बदला लाग्रा मानसिखौथ' एनडिएफबि आफादा मालाबाबो चान्स होआ। बिथांखौ हर गेजेराव मोसा मुफुरजों अरथारजागोन होननानैसो जों बेखौ केम्पआव लांफायो। नाथाय बिथाङा मा सानबाय, आंखौ एनडिएफबि आफादाव सोथारसिगोन होननानै बे साननानै गोसोआव जि गाबलाबायबाय, आयौ बेबायदि बिखुङाव माइरं बानाङो, बेबायदि एसे खस्थ' खालायनाङो, आं थिफुं फैबाय बियो। बेबायदि मानसि आरो बियो। बै समनि आबसुनि दैदेनगिरिफोरखौ बदला लानो थाखाय एनडिएफबि आफादाव हाबनो थांदोंमोन, नाथाय बिथांखौ जोङो चान्स होआखै। एनडिएफबिनि ट्रेनिंखौ गिनानै गाबै फैफिननाय मानसि बड'लेण्ड टाइगारा। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा, गावनि बेसेन गोसा समखौ गोदान बोसोरनि गोदान मिजिं लानानै बयबो भिडिअखौ दसे सम खोनासंलाङोबा गासैबो खाहानिखौ बुजिलांगोन। गुफुर हालामनि रायजो राजाफ्रा राकेश ब्रह्मखौ फैगोन होननानै आसा खालामदोंमोन आरो लोगोसे सासे बर'नि मुंदांखा बर' इउटुबार, बिथाङा बड'लेण्ड टाइगार होननानै बुङोब्ला बयबो आसामनि रायजो राजा, बर' रायजो राजाफ्रा बयबो बिथांखौ सिनायो। बिथांखौ लोगोसे राकेश ब्रह्मजों बर'नि सासे मिडिया हिसाबै गुफुर हालामाव फैगोन होननानै बयबो आसा खालामदोंमोन आरो लोगोसे राकेश ब्रह्मखौ गुफुर हालामनि रायजो राजाफ्रा माबा मोनसे बैसागुनि मुङाव हरगोन होननानै आसा खालामदोंमोन। नाथाय गुफुर हालामाव बिथांमोना मानो नुजाफैनो हायाखै, बिनि थाखाय गुफुरनि रायजो राजाफ्रा ओरैबायदि गोसो गोरबोआव दुखु मोनदों। बिथांमोना दसे सम नुजाफैनायबा बिथांमोनखौ आलो गोजोनै बरायनो थाखाय बयबो साखाफारा जानानै दंमोन। राकेश ब्रह्मनि माखासे रायजो राजाफोरजों बिथाङा रैसुमै गारांजों गावनि बिटिआरनि सिङाव रंजा बाजाखौ जेरैबायदि रायजो राजाफोरजों मिनि खुसि रंजानायखौ गुफुर हालामनि रायजो राजाफ्राबो बिथांखौ फैजानो लुगैदोंमोन आरो लोगोसे बर'नि सासे मुंदांखा बड'लेण्ड टाइगारखौ लोगोसे फैफागोन होननानै बयबो आसा खालाम नेनानै दंमोन। भिडिअनि फुटेजाव नायनानै बुजिखाबाय जानो हागौ बड'लेण्ड टाइगारा आरो बिथाङा जिबायदि आंनि सायाव भिडिअ खालायदों, बेथ' ओरैबायदि गोजोनथाव आरो गनायथाव। बिथाङा जुदि बेबायदि माखासे मोजां गोसो गोरबोजों बयखौबो जुदि गोजोनग्लाय होनो हायोब्ला, बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो बिथांनो अराय सम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांखौ आं साबायखर हरो। नाथाय बिथाङा माखासे गारबोनाय समफ्राव सोरबा आबसुनि दैदेनगिरिफोरखौ गाज्रि बुंनाय राव, बै समनि जायफोर बर' हारिनि थाखाय सोमावसारनाय दैदेनगिरिफोरखौ सेक्सनि आरो बिथांमोनखौ जिबायदि बर' समाजनि गेजेराव खोनासंथावै रावजों माखासे बखिनाय, बै समाव जुदि बिथांमोना आबसुनि बिबानखौ लानानै जुदि आबसुखौ गोख्रों सोमावसारनाय गैयामोनब्ला, बिथांमोननि दारै बिथांमोननि माखासे सोमावसारनाया दिनैसिम थांनानै दं आरो लोगोसे जायफोर बिलटिनि सोमावसारनायाव
बिलटिनि सोमावसारनायाव रायजो राजाफ्रा एसेबाबो बर' हारिया जेरैबायदि गेरेमसा महरै थांनानै दं बिथांमोनखौ मोजांबाबो गाज्रिबाबो सनमान होनो रोंनांगोन। बिथांमोननि सोमावसारनाया बर' हारिनि थाखाय सोमावसारनाय। बिनि थाखायनो आं खावलायो बड'लेण्ड टाइगारा गावनिफ्राय देरसिन गावनिफ्राय सोरबा बिबान गोनां सोरबा दैदेनगिरिखौ सनमान होनो रोंनांगौ। नाथाय खोनासंथावै रावफोरखौ लानानै बड'लेण्ड टाइगारा दैदेनगिरिफोरखौ गाज्रि गाज्रि सोदोब बुंनायनिफ्राय जुदि सोलायनो रोङोब्ला बिथांखौ आं लोगो मोनोब्ला आं साबायखरसो होगोन। जेरैबायदि आंनि भिडिअखौ नायनानै बिथाङा मिलौ हालौ खोथा बुंदों बेथ' ओरैबायदि गोजोनथाव। आंजों 2002 ना 1 लोगो मोनदों होनना बुंदों। नाथाय मालाबाफोर जुदि लोगो मोनदोंब्ला आं गोसोआव गैया। एनडिबिखौ ओंखाम बोथिसे जाहोदोंबाबो बे एनडिबिनि थाखाय अराय सम हेफाजाब होनाय। एनडिबिजों लोगोसे हरसे उन्दुदोंबाबो बे एनडिबिनि थाखाय सोमावसारनाय। एनडिबिनि मुङाव जुदि मालाबा समाव आर्मि पुलिसजों बुजादोंब्लाबो बेबो एनडिबि। अराय सम एनडिबिनि मानसिफ्रा जेसेबां बर' हारिनि गेजेराव बर' रायजो राजाफ्रानो अराय सम एनडिबिनि थाखाय हाग्रामोन। गरेला दावहा नांनो थाखाय गेरेला दावहा नांनो थाखाय हाग्रा बंग्रा नांगौ। नाथाय जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव हाग्रा बंग्रा हाजो हाला गैया। बिनि थाखायनो बर' रायजो राजाफ्रा अराय सम एनडिबिनि थाखाय रायजोआनो हाग्रामोन। रायजोनि बुंनाय रावानो हाजोमोन। रायजोआ दोनखुमानाय रायजोआ प्रटेक्सन होनायानो जोंनि हाग्रा जोंनि हाजो हाला जों साननानै लायोमोन। नाथाय फेरेंगा गबिन्द बसुमतारी जायफोर बिथांमोना दिनैनि समाव सोरबा बोसोर बोसोर एनडिबिआव नांनानै फैदोंब्लाबो बिथांमोना एनडिबि होननानै बिथांमोना सिनाया। जेरै बड'लेण्ड टाइगारा बुंदों आंजों मालाबा समाव लोगो मोनदों नाथाय आं गोसोआव गैया। आरो सानसेनि सिगां बिजों फन हरनानै भिडिअ खालायदों होननाय खोथाफ्रा गासैबो नंखाय। आंनि भिडिअखौ नायनानै बिथाङा जुदि गावनि साननाय हनायखौ गावनि माखासे मालाबा दैदेनगिरिफोरखौ बुंफ्लांनाय गोरोन्थिखौ जुदि गनायनानै लानो हादोंब्ला बेखौ आङो नमस्कार होयो। बेखौ आं खुलुमहरो। सोरबा दैदेनगिरि आबसुनि जायफोर सोमावसारनानै जाय बारग' आबसुनि दैदेनगिरिफोरखौबो सनमान होनांगोन। बिलटिनि दैदेनगिरिफोरखौबो सनमान होनांगोन। एनडिबि आफादनि सोद्रोमाफोरखौबो सनमान होनांगोन। राजनितिक डायलगा सोरखौबा गाज्रि गाज्रि रायनानै सिगिबाल' जाया। राजनितिक डायलगा जेरैबायदि गावनि फंबायखौ मालाबा समाव सिनाया, गावनि बिमा बिफाखौ मालाबा सिनाया, गावनि जाथि खुरमा मालाबा सिनाया, गावनि जाथि बंस सिनाया, जों बेखौ बुजिगौ। नाथाय माखासे बर' हारिनि गेजेराव खोनासंथावै आरो बुंजाथावै खोथाफोरखौ जुदि बुङोब्ला सोरबा बड'लेण्ड टाइगारल' नङा, सोरबा गुबुन आंबो सोरबा दैदेनगिरिखौ जुदि जोंनि बर' न'खराव खोनासंथावै राव बुङोब्ला आंखौबो सोरबा बायदिया आसि थुनानै आंखौबो बुंनो हानाय अधिकार थायो। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बड'लेण्ड टाइगारजों आं मालाबा फन हरनानै बेबायदि आङो अथरिटि लायाखै। आरो अराय सम बड'लेण्ड टाइगारा आंनि भिडिअ नायनानै जुदि गोसोआ जुदि सेन्स खालायनो हायोब्ला अराय सम आं लोगो मोनोब्ला सोरबा दैदेनगिरिफोरखौ बारग' आबसुनि दैदेनगिरि सोरबा बारग' आबसुनि बिथांमोनखौ सोरबा बिलटिनि बारग' जिखुनु जाया बर' समाजनि गेजेराव सोरबा गोरोन्थि मावनायखौ जुदि गाज्रि सोदोब बुंनायनिफ्राय जुदि जानगार थायोब्ला बेखौ आं अराय सम बिथांनिसिम अराय सम गोजोननाय जासिहरो। गोसोआव दंब्ला बड'लेण्ड टाइगारा आं निमाहा बियो। एनडिबि आफादाव हाबनो थांनानै 50 केजि माइरं बानानै हाजो थाबायनाय, आखायाव 5 केजि 4 केजि, मोदोमाव गुलि आरो बेरफ्रुग्रा मुङा बेबायदि आखाइनि हाथियारखौ लानानै आखायाव लानानै जेब्ला अजन गोनां मोदोमाव लानानै जेब्ला थाबायो बेबायदिखौ गिनानै हयथ' बड'लेण्ड टाइगाराबो फैफिननाय जानो हागौ। बिनि थाखायनो बड'लेण्ड टाइगाराबो एनडिबिनि जानानै जुदि फंनैसो खोथा बुंलाङोब्ला आरो एनडिबिनि जानानै अराय सम जुदि खोथा बुङोब्ला आङो बड'लेण्ड टाइगारखौ अराय सम गोजोननायखौ आं होबाय थागोन। आरो बिथाङा
जोंनि गेदेरमाफोरखौ गाज्रि सोदोब बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। राजनितिक डायलगाव बिथांमोनखौ जुदि हाग्रामाया माबा मोनसे जुदि गोरोन्थि मावलांदोंबा बिनि बुंनायाव आंहा बुंनांगौ जेबो गैया। सोरबा दैदेनगिरिफ्रा जुदि बर' समाजनि गेजेराव जुदि गोरोन्थि मावनानै जुदि सोरबा दिनै सिनियर जुनियर खोथा गैया, मालाबा समाव सोरबा सिनियरखौ जेनेरेलबो बुंनो गोनां मोन्थाय दं। नाथाय गाज्रि बाथ्रा बुंनायनि थाखाय मोन्थाय गैया। जों बेखौबा हले जों गनायनानै लानो हानाय नङा। जोंनि धर्मआनो जा, जोंनि एनडिबि आफादावनो जा, जिखुनु जाया सोरबा बर' फरायसा आबसुनि बिथांमोननि गेजेरावबो सोरबा भुल मावोबा गाज्रि सोदोब राय, गाज्रि सोदोबजों बिथांमोनखौ सासन हो होननानै मालाबाबो आबसुनि संबिजिराव गैया। बर' हारिनि मोनफ्रोमबो संबिजिराव गैया। बिनि थाखायनो बड'लेण्ड टाइगारा आंनि भिडिअ नायनानै जुदि खुगायाव गोदै राव बुंनो रोंनाय जादोंब्ला आं बेखौ अरायसम बर' समाजनि गेजेराव बिथांनि माखासे गोरोन्थि मावबोनाय माखासे समाव बेफोरखौ निमाहा बड'लेण्ड टाइगारनिसिम होगोन होननानै आङो आसा खालामो। मानसि हिसाबै गोरोन्थिया जाखायो। नाथाय अरायसम सोरबा दैदेनगिरिफोरखौ, सोरबा आबसुनि बारग' दैदेनगिरियानो जा, सोरबा बिलटिनि बारग' दैदेनगिरियानो जा, सोरबा बर' समाजनि दैदेनगिरिफ्रानो जा, गाज्रि सोदोब बुंनाया बर' समाजनि गेजेराव गनायथाव नङा। आरो अरायसम बड'लेण्ड टाइगारा बिनि जानगार थानांगौ होननानै आङो अरायसम आसा खालामो। बिपिएफ हान्जानि माखासे रेलिखौ नुनानै सोरबा बायदिया दिनै गोजां सौनांगौ बे नङा। रायजो राजाफोरनि सायाव दङ। जायखौ मोजां मोनो बेखौ अरायसम देरहाहोगोन। थांनाय गारबोनाय समावबो जेरैबायदि रायजो राजाफ्रा बिपिएफ हान्जाखौनो देरहासार खालायदोंमोन आरो दिनैनि समावबो जेरैबायदि रायजो राजाफोरनि लोबखौ नुनानै नायोब्ला बिपिएफ हान्जाखौनो हेफाजाब होगोनखौ जों नुहुरो। जोबथारनायाव फंसे बाथ्राखौ आङो गनाया बे बिपिएफ हान्जानि पार्टिनि खोथा। नाथाय आं बिपिएफ पार्टिनिबो नङा, इउपिपिएलनिबो नङा। बिपिएफ पार्टिनि माखासे दैदेनगिरिफोरखौ जुदि सोलाय सोलु खालायबावोबा आरो बिटिआरनि रायजो राजाफ्रा बिपिएफ हान्जाखौ आरो हाजार लोब आरो हेफाजाब होबावगोनखौ आङो नुहुरो। बिनि थाखायनो आङो बिपिएफ हान्जानि बिथांमोनखौ दैदेनगिरिफोरखौ आङो आंनि चेनेलनि गेजेरजों आं खावलायहरो। जायफोर बिपिएफ हान्जानि दैदेनगिरिफोर जुदि सोलाय सोलु खालायबावोबा आरो लोब बर' समाजनि गेजेराव बिथांमोनखौ आरो हेफाजाब होगोनखौ नुहुरो।